Bicara dengan Lina बिनानावखौ गांसे आर'नाइ आरो गांसे सार्टिफिकेटजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे बिनानावा जोंनि बर' सिनेमा इन्डास्ट्रिनि सासे टप 10 एक्ट्रेसफोरनि गेजेराव सासे। बिथाङा बाक्सा मसलपुरनि दायो बर्थमान बिथाङा गोबां मुं खामायगासिनो दङ। बिथाङा बे थैहां सिनेमाखौ फाव खालामनानै गावनि माबायदि अभिज्ञता बेखौ बिथाङा फंनैसो बुङो। गिबियावनो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बिराद गोजोननाय मोनदों। अखा बोथोरब्लाबो नोंथांमोना गोबां लोब लोब फैनानै जोंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच। बिराद गोजोननाय मोनदों। आरो नोंथांमोना दा जोंनि थैहांखौ मुभिखौ नुसिगोन। नायदो नोंथांमोना जोंनि टिमा बहुद खस्थ' खालामनानै मुभिखौ खालामदों। बयबो गावनि बेस्टखौ होनो ट्राइ खालामदों। नोंथांमोना दायो नायदो। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां मोनगोन। थेंक इउ सो माच। जेरै नोंथांमोना लोब लोब फैनायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। थेंक इउ बिनानाव